गोरलै इउटुब चेनेलाव नोंथांमोन गासैखौबो बरायफिननाय जाबाय आरो दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों आर्टिकेल्सनि सायाव आरो बे आर्टिकेल हिसाबै जों गिबियावनो AND बे मोनथाम आर्टिकेल्सखौ जों सावरायगोन आरो जों बेफोरनि इउजेसफोरखौबो सावरायनाय जागोन। नोंथांमोननो बे भिडिअखौ बानायनायनि मेन थांखियानो जाबाय जायफोर आर्टिकेल्सनि बागै मोजाङै मोनथिया बिथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नायनानै आर्टिकेलनि इउजेसफोरखौ जाहाथे मोजाङै बाहायनो हायो, मा सोदोबनि सिगाङाव मा आर्टिकेल जोङो इउज खालामगोन बेफोरनि फुल एक्सप्लेनेसनखौ नोंथांमोननो होनाय जागोन। दा गिबियावनो जोङो AND जोङो मा आर्टिकेल मोनो AN आरो D बे मोनथाम आर्टिकेलखौ जोङो मोननो हायो आरो बेफोरनि Aखौ जोङो मा समाव इउज खालामगोन, Nखौ जों मा इउज खालामगोन आरो Dखौ जोङो मा समाव इउज खालामगोन जों बेखौ सावरायगोन। आरो बेवहाय नोंथांमोना मोनथिना ला बेवहाय A आरो Nखौ जोङो इनडेफिनिट आर्टिकेलबो बुंनाय जायो। इनडेफिनिट आर्टिकेल माने थांखिनानै दिन्थिनाय, बिसोरो मोनफा मुवा एबा बेसादफोरखौ थांखिनानै दिन्थियो आरो गुबुन थांखिनानै बेयो मा जागोन थांखिनानै दिन्थिनाय नङा, बे थांखिनानै दिन्थिया। A आरो Nआ थांखिनानै दिन्थिया, बेखायनो बेखौ इनडेफिनिट आर्टिकेल बुंनाय जादों। आरो गुबुन फारसेथिं बे D आर्टिकेला जाबाय बेखौ जोङो डेफिनिट आर्टिकेल बुंनाय जायो। डेफिनिट आर्टिकेल माने बेयो बबेबा मोनसे मुवा एबा बेसादखौ थांखिनानै दिन्थियो। दा जोङो गिबियावनो A आरो Nनि इउजेसफोरखौ जों सावरायगोन। दा जोङो बेवहाय सावरायगोन Aनि बाहायनायखौ जों सावरायनि Aनि बाहायनाय थामहिनबा A आर्टिकेलनि बाहायनाय जों बेखौ गिबियाव सावरायजेनगोन। दा फार्स्ट A नाम्बाराव थामहिनबा 1 नाम्बार बाहायनाया जाबाय Aनि बाहायनाया जाबाय गिबियाव जोङो कनसनेन्ट लेटारजों जागायनाय सोदोबफोरनि सिगाङाव जायफोर कनसनेन्ट लेटार बुङोब्ला नोंथांमोना मा बुजियो? स' खौरां हांखो बुंनाय जायो। जायफोर कनसनेन्ट लेटार बेफोरनि सोदोबनि सिगाङाव जोङो बे A आर्टिकेलखौ बाहायनाय जायो। सरासनस्रायै नोंथांमोना बेखौ मिथिनांगोन माबे कनसनेन्ट लेटार बा माबे भावेल लेटार जों बेखौ बे ग्रामार पार्टनि जों फार्स्ट माने बेयाव सावरायनाय जादोंमोन। कनसनेन्ट लेटार बुङोब्ला हमना ला बिफोरखौ जों कनसनेन्ट लेटार बुंनाय B, C, D बेफोर गासैबो F जागोन, G जागोन, H जागोन, बेफोर गासैबो कनसनेन्ट लेटाराव गोग्लैयो। जों दा सोदोब नागिरनोसै। बे सोदोबा जाबाय हमना ला मेन दङ, मेन माने मानसि। दा नैबे सोदोबनि सिगाङाव मा दङ? नैबे मोनसे सोदोब, बे सोदोबनि गिबि हांखोआ मा? गिबि हांखोआ जाबाय, गिबि लेटारा जाबाय M आरो बे Mआ मोनसे कनसनेन्ट लेटार थामहिनबा खौरां हांखोखौ फोरमायदों। जेब्ला बबेबा मोनसे सोदोबनि गिबि हांखोआ खौरां हांखो जायो अब्ला बे सोदोबनि सिगाङाव जोङो बे A आर्टिकेलखौ फज'नाय जायो। दा बेवहाय जों A आर्टिकेल फज'बाय। थिग बिदिनो दा पेन, नैबे पेनआ जाबाय, नैबे पेननि गिबि हांखोआ मा? गिबि हांखोआ जाबाय बेवहाय कनसनेन्ट लेटार जादों, खौरां हांखो जादों आरो बे जुदि गिबि हांखोआ जुदि खौरां हांखो जायोब्ला जों बेनि सिगाङाव A आर्टिकेलखौ बाहायनाय जायो। थिग बिदिनो गोबां दङ। बेनिफ्राय बुक जागोन, बुकनि सिगाङाव जोङो Aखौ बाहायनो हायो जिहेथु बे Bआ जाबाय कनसनेन्ट लेटार। दा कनसनेन्ट लेटारखौ नोंथांमोना सिनायब्लासो बेफोरखौ गोरलैनो बानायनो हागोन। बेनिफ्राय आरो बेवहाय दोङो A काउ बेबो जायो। स' नोंथांमोननि थाखाय आं कनसनेन्ट लेटारफोरखौ लिरनानै होनोसै माबे हांखोफोरखौ कनसनेन्ट लेटार बुंनाय जायो। कनसनेन्ट लेटारफोरा जाबाय B, C, D, F, G, H, आइफोरा जानाय नङा, आइफोरा जाबाय भावेल लेटार जायो। B, C, D, F, G, H, बेनिफ्राय J जागोन, K जागोन, L जागोन, बेनिफ्राय M, N, P, Q, R, S, T, V बेफोर गासैबो W आरो बेखौ जोङो माबायाव हमनाय जायो, सेमि भावेलाव हमनाय जायो। बेखौ लिराबाबो जागोन बेवहाय आरो लिरबाबो जेबो नङा। बेनिफ्राय P, बेनिफ्राय जोङो लिरनो हायो W, X, Y, Z। दा बेखिनिखौ गासैखौ मा कनसनेन्ट लेटाराव जोङो दोननो हायो।
बेनिफ्राय नोंथांमोना बे कनसोनेन्ट लेटारफोरखौ गोसोआव लाखिनांगोन। बेनिफ्राय जों दा आरो गुबुन एग्जाम्पलफोर नायबावनि ए काउ बेनि अनगायैबो जों लिरनो हायो ए गार्ल। दा बेफोरबायदि सोदोबफोराव जोङो ए आर्टिकेलखौ इउज खालामनाय जायो। बे जाबाय फार्स्ट इउजेस। कनसोनेन्ट लेटार जुदि थायोब्लाथाय जों बेबायदि इउज खालामनांगौ। बेनिफ्राय नेक्स्ट नाम्बार 2 इउजेसआ जाबाय ओइटजों जागायनाय खायसे सोदोबफोरनि गारां बोनाया ह बादि जायोब्ला जोङो डाइरेक्ट बिथिं लिरबानो जाबाय नोंथांमोना ह बायदि जायोब्ला ए खौ बाहायनाय जायो बा ए आर्टिकेलखौ बाहायनाय जायो लिरनो हागोन। बाहायनाय जायो। दा एग्जाम्पलफोरा मा जागोन दा जेरै जों मा लिरनो हायो दा नैबे जाबाय हिर'। दा हिर'नि सिगाङाव बेवहाय गिबि हांखोआ मा नै सोदोबनि गिबि हांखोआ जाबाय ओइस आरो बे ओइसनि गारां बोनाया मा जादों बर'नि ह बायदि जादों। स' जों बेनिखायनो बेवहाय मा इउज खालामनो हायो जोङो ए इउज खालामनांगौ। बेनि थाखायनो जोंनियाव मा इउज खालामगोन दा ए आर्टिकेलखौ इउज खालामनो नांगोन। आरो माब्लाबा जोङो जुदि नैबे ओइसनि गारां बोनाया ह बायदि जायाब्ला थामहिनबा जों नैफोरबायदि सोदोब मोनगोन नोंथांमोना। नैबे जाबाय आवार। दा नैबे ओइस दङब्लाबो मा जादों बेवहाय ओइसनि गारांबो जायाखै, बर'नि ह बायदि गारांबो जायाखै। बे साइलेन्ट जाना दङ। नैबे हांखोनि जा गारां बोनाय बे गोमानानै दङ। जुदि बेफोरबायदि थायोब्लाथाय जोङो बेनि सिगाङाव एन आर्टिकेलखौ बाहायनाय जायो। स' नोंथांमोननो बेखौ फोरमायनानै होखानाय जागोन जेब्ला एननि बाहायनायखौ जों सावरायगोन। स' नोंथांमोना बेखौनो गोसोआव लाखिबानो जाबाय। जुदि बेवहाय ओइसनि गारां बोनाया बर'नि ह बायदि जायोब्ला जोङो बेनि सिगाङाव ए आर्टिकेलखौ बाहायनाय जायो। बेनिफ्राय गुबुन एग्जाम्पलफोर दंबावो बेफोर जाबाय ए हाउस। बेनिफ्राय दङ आरो ए हेन। बेनिफ्राय आरो ए हान्टार जों लिरनो हायो। बेनिफ्राय आरो गोबां दङ ए हटेलबो जों लिरनो हागोन ए हटेल बायदि बायदि। स' नोंथांमोना बेफोरनि एग्जाम्पलफोरखौ नायबावना लानो नाजाबानो जाबाय। बे जाबाय ओइस थामहिनबा ओइस जुदि थायोब्लाथाय जोङो ए खौ बाहायनांगौ। बेनिफ्राय नेक्स्ट 3 नाम्बार इउजेसआ जाबाय नैबे इउनि गारां बोनाया इउयैनो थामहिनबा इउनि गारां बोनाया इउ आनो जायोब्ला थामहिनबा इउ रिंसारैनो थाङोब्ला अब्ला जोङो बेवहाय ए खौ बाहायनाय जायो। ए आर्टिकेलखौ जों बाहायनो हागोन। बाहायनाय जायो। दा बेवहाय नोंथांमोना नुनो मोनो इउनि गारां बोनाया जुदि इउयैनो जुदि जायोब्ला अब्ला जों ए खौ बाहायनाय जाया। आरो नैबे इउआ जाबाय मोनसे भावेल लेटार। जों सरासनस्रायै भावेल लेटार थायोब्लाथाय एन आर्टिकेलखौ बाहायनाय जायोमोन। थेवब्लाबो जुदि भावेल जुदि थाब्लाबो जुदि इउनि गारां बोनाया जुदि इउयैनो थाङोब्लाथाय जोङो बेवहाय ए आर्टिकेलखौ इउज खालामगोन। दा एग्जाम्पलफोरा जाबाय ए इउसफुल होनना बुंदो। ए इउसफुल। बे ए इउसफुल बुंनायाव नैबे इउसफुलनि गिबि हांखोआ जाबाय इउ। सरासनस्रायै जुदि इउ थायोब्लाथाय आरो बेनि गारां बोनाया जुदि इउयैनो थाङोब्लाथाय जोङो बेनि सिगाङाव ए आर्टिकेलखौ बाहायनांगौ। थिग बिदिनो आरो दङ ए इउनियन। नैबे इउनि गारां बोनाया इउयैनो थांदों बेनि थाखायनो जोङो बेनि सिगाङाव ए आर्टिकेलखौ फज'नाय जादों। बेनिफ्राय आरो दङ ए इउनिभारसिटि आरो बेवहायबो नैबे इउनिभारसिटिनि गारां बोनाय गिबि हांखोआ जाबाय इउ आरो बे इउनि गारां बोनाया इउयैनो थाङो। दा बेनि थाखायनो जोङो बेफोरबायदि सोदोबनि सिगाङाव जों ए आर्टिकेलखौ बाहायनाय जायो। आरो गोबां स्टुडेन्टफोरानो बेफोरखौ कनफिउस जायो जे नैबे भावेल थाब्लाबो बेनि सिगाङाव जोङो मानो ए आर्टिकेलखौ बाहायनाय जादों।
दा जाहोना जाबाय बे इउनि गारां बोनाया इउनो थांदो, बेनि थाखायनो जों बेनि सिगाङाव ए आर्टिकेलखौ बाहायनांगौ। आरो जुदि इउनि गारां बोनाया जुदि आ जायो अब्लाना जोङो एन आर्टिकेलखौ बाहायनाय, जेरै आमब्रेला, नैबे आमब्रेलानि गारां बोनाया नैबे इउनि हांखोआ माबायदि थांदो, आ थांदो। स' बिदि जुदि थायोब्लाथाय जोङो बेनि सिगाङाव एन आर्टिकेलखौ बाहायनांगौ। दा जों बेखौ एननि आर्टिकेल बाहायनायाव जों बेखौ सावरायगोन। बेनिफ्राय बे जाबाय इउ जुदि थायोब्लाथाय जों बेबायदि इउज खालामनांगौ। बेनिफ्राय आरो नाम्बार 4 बाहायनाया जाबाय अनि रिंसारा। अनि थामहिनबा नैबे अआबो जाबाय मोनसे भावेल लेटारावनो गोग्लैयो। अनि रिंसारा अ जायालाबानो औवा जायोब्ला जोङो ए आर्टिकेलखौ बाहायनाय जायो। दा एग्जाम्पलफोरा मा जागोन? दा एग्जाम्पलफोरा बेनो, जोङो नैबायदि लिरनो हागोन। 1 बा रुपि नट, बेनि सिगाङाव मा जागोन? ने जागोन ए जागोन। ए 1 रुपि नट। दा नैबे अनि गारां बोनाया मा जादों? अ बायदि थाङाखै, बेयो मा जादों? औवा जाहैदों। नैबे औवा जादों। स' बेनि थाखायनो जों बेवहाय ए 1, नैबे 1नि सिगाङाव जोङो एखौ बाहायनाय जादों। थिग बिदिनो जोङो लिरनो हागोन ए 1 एग प्ले, बेनिफ्राय दङ ए 1 आइड मेन। दा बेफोरबायदि सोदोबफोराव जोङो बे एखौ बाहायनाय जायो। बेनिफ्राय दानिया जाबाय 5 नाम्बार इउजेसआ जाबाय किसुमान एबा खायफा सुंथाबै लिरनाय, थामहिनबा एबारवेशन, सुंथाबै लिरनाय एबा जोङो इंराजियाव बुङो एब्रिभिएशन। बेफोरबायदि सोदोबफोरनि सिगाङाव जोङो ए आर्टिकेलखौ बाहायनाय जायो। दा एग्जाम्पला जाबाय नैबे दा बि ए। दा नैबे बि एआ जाबाय मोनसे सुंथाबै लिरनाय। दा बि एनि फुल फर्मआ जाबाय बेचेलर अफ आर्ट्स जायो। आरो बे बि एनि सिगाङाव जोङो मा आर्टिकेलखौ फज'गोन? ए एन डि, बे मोनथामनि मादाव जोङो बेवहाय ए आर्टिकेलखौ फज'नांगौ। मानि थाखाय जों फज'खो? नैबे बिनि गारां बोनाया बिनो थांदो। आरो खायफा सुंथाबै लिरनाय सोदोबफोर दङ जायफोरखौ जोङो एन आर्टिकेल बाहायनानै जों लिरनो गोनां जायो। जेरैबायदि जोङो MLA। दा नैबे एमनि गारां बोनाया मा? ए आर्टिकेल, ए हांखोनि हेल्प लानो गोनां जादों। ए भावेल लेटारनि हेल्प लानो गोनां जादों। बेनि थाखायनो नैफोरबायदि सोदोबफोराव, नैफोरबायदि सुंथाबै लिरनाय सोदोबफोराव जोङो एन आर्टिकेलखौ बाहायनाय जायो। आरो नैबे बि ए, बे बि एनि नैबे फार्स्ट हांखोआ जाबाय बि। बे बिनि गारां बोनाया मोनबो भावेल लेटारनि हेल्प लानो गोनां जायाखै। बेनि थाखायनो बेनि सिगाङाव जोङो ए आर्टिकेलखौ बाहायनाय जादों। थिग बिदिनो दंबावो ADC, बेनिफ्राय दङ APM बा प्राइम मिनिस्टारखौ बुंनाय जादों बेवहाय। बेनिफ्राय आरो AGM, बेफोरबायदि सुंथाब लिरनाय सोदोबफोरनि सिगाङाव जों ए आर्टिकेलखौ बाहायनाय जायो। दा बे मोनबा इउजेसखौ जों सावरायबाय। दा बे मोनबा इउजेस, जों ए आर्टिकेलनि बे मोनबा इउजेसखौ नोंथांमोना फुरायै गोसोआव लाखिनांगोन। आरो बे मोनबा इउजेसनिफ्रायनो नोंथांमोननि एग्जामफोराव फ्राय कुइसन फैयो। आसा खालामो नोंथांमोना बे गासैनिबो बाहायनायखौ मोजाङै बुजिनो हाबाय। एनि बाहायनायखौ जों मा समाव बाहायगोन बेफोरनि बाहायथिखौ नोंथांमोना बुजिनो हाबाय। बेनिफ्राय जों दा उननि भिडिअ'आव बा उननि पार्टआव जोङो एन आर्टिकेलनि बाहायनायखौ जों गुवारै सावरायगोन। स' नोंथांमोना जुदि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लोगोफोरनो शेयार खालाम। उननि भिडिअ' नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोन। गोजोन्थों। नोंथांमोना नुनो मोनबाय दे नै भिडिअ'आ जोंनिया माबोरै जाखो। नोंथांमोना जुदि भिडिअ'खौ जुदि मोजां मोनदोंब्ला बा सोलोंनाय बायदि मोनदोंब्ला नोंथांमोना
प्लिज जोंनो अननानै नोंथांमोना लाइक बटनखौ थुनानै हो आरो मायबाफोर सोंनो दङब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंनो हागोन सिम्पलि जों नोंथांमोननि एन्सारखौ सानफ्रोमबो होनो गारनाय थाबैनो होनो गारनाय जों सानफ्रोमबो रेडिखा नोंथांमोना बेबायदिनो जोंनो सोंहरबाय थानो हागोन आरो नोंथाङा जुदि चेनेलाव जुदि गोदानबा जोंखौ सापर्ट खालामोबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बे नटिफिकेशन बेलखौ थुनानै हो जाहाथे गोदान गोदान भिडिअ होनायखौ नोंथाङा नुनो मोनो स' बे भिडिअनि गेजेरजों जों नोंथांमोननिफ्राय दा बिदाय लानोसै गोदान भिडिअ नोंथांखौ जोङो थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै बे भिडिअनिफ्राय बिदाय लानोसै स' गोजोनथों लोगोफोर बाय बाय